मादै फाग्ला दादिया मानो दाबो फैयाखै? बयबो मालाय जाखां लोंखां थांबायानो, बिहा मानो दाबो फैयाखै? जानोहाय बान्दोरा मा खालामबाय दङबा? दा आलासिफोरा थांगलायसिगोन। दादाया फैबाथाय मोजां जागौमोन। फैगोन होननानै बुंदोंमोन माथो फाग्लायालाय मानो फैयासै? र'नाय नङाबा आङो लिंहैनि। थां होनबालाय मादै लिंहैनाय। लिंहैनि र'। आंगा रखमनो मानो फैयाखै बेलाय? मैयानो एसेबां मोजाङै लिंबोखाबाय आङो। आरो बिथिंजाय फोजोंसार आरो लैथोसि आगैया फैनो होननाया मानो दाबो मोनफैयाखै बिसोरलाय? आंबो खबर लानो टाइम मोनाखै। आरो मालाय गामिनि मानसिफोराथ' ओंखाम जाखां लोंखां थांजोब्बायानो। गायदे आगैयाबो फैयाखैना, बेसेरिनि अमायानो गोमाना दङनो आरो लोगोआबो। मोस्रोमासो बोरै इसेबां गुफुर जामारखो मानसिया? आसुरित आखाइ आथिं आंनिख्रुइबो गुफुर जालांबाय। आंनिख्रुइ खटक गोसोममोन। आंलाय मेकआपजोंसो गुफुर जादों सानदोंमोन। नाथाय मेकआपजों गुफुर जानायखौ एसेबाबो सिनायोना। आब' सोनिया मोना गामिथिंजाय बेरायनो थाङोनो। थांनो हो, नों थांनाङा र'। आं थाङा, बिसोर सानैबो थांनो नागिरदों। दे थांथो दे, जोंफोर गामिखौ एसे नायना फैथोंसै। आंबो थांनो होदोंथ'। सेंग्राफोरा थाङानो नै सिख्लाफोरा। मानो थाङाबा बिसोरो? दे थांथो दे। ओइ थख्रा फंबाय, मा बिजामादैखौ नायनो थांनो गारि मा न'आवनो जिरायना दं नोंलाय? थांनि र' थांनि। सिख्लाफोरबा फैदोंना फैयाखै? साला हारामिया दाबो बे लैखोनखौनो गाराखै बियो। सिख्लाफोर सासेबो फैयाखै होननानै खिन्थादि र'। गैया फंबाय, सिख्लाफोर सासेबो फैयाखै। सेंग्राफोर गोजा ज्राव ज्राव, ओमफ्राय बुरै सानै फैदों। सिख्लाफोर फैयाबा जेबो इन्ट्रेस्ट जायालै जावखवादा। सिख्लाफोरखौबो लाबोनांगौ, माबेलाय सेंग्राफोर गोजा ज्राव ज्राव आरो बुरैफोर गोजा। थै नों बोराय मानसियानो मा सिख्लाफोरखौ नोजोर होबावोलैथाय। बोराय नङालै आं, बोराय नङा जावखादा, मानो बोराय होनना बुंबाय थायो? दाबो सासे हाबा खालामनो हानायावनो दंबावो आं। जागोनलै नोंजों। मा सिख्लाफोर सासेबो फैमाराखै होनबा आदा? गैया सासेबो फैयाखै। रखर, बिदिबा थांनो बायोलै दै। सिख्लाफोरखौ बाद हो, मा बिजामादैखौनो नायनो थाङा आरो नोङो? बिजामादैखौलाय आरो मा मालाबाफोरबाबो नुगोन ना। आंलायला खोनालै आं थुंफ्रिया न'आव फैबाथाय बेखौनो ओंखाम लाबोनो होनोसै आं। माखौबासो थांबावनांगौ आरो, सिख्लाबो गैयानो सासेबो, थांनानै जेबो इन्ट्रेस्ट जानाय नङा। नोंजोंबो मालायबा गामिनि मानसिफोरा बयबो ओंखाम जायै जायै फैबाय, नोंल'सो थाङाखै। आं थाङाबाबो जेबो अरजाखाया दे, आंनि बाहागोखौ मालाय थुंफ्रिया लाबोगोन ना। दे थाङाबालाय माथो बुंबावनो आरो, थांसै आं। आंहा अमा बेदरजों उदै बुद्दांदां जाजासे जाना फैबायलै। आथिमंगल जानायावनो सोरबा सिख्ला सासेबो लाबोखाया आरो न'थानो। ओइ बिफा, नों मानो दाबो थाङाखै? मालाय बयबो जाखां लोंखां थांबाय, नोंहालाय आरो मा दाबो थाङाखै? आं थांलायाबाबो जागोन खोनालै बिमा। ओंखाम दालि बेदरफोरखौ आंनो लाबोना होफै, आं न'आवनो जानोसै। आयु, माबायदि बाथ्रा बुंथारो? ओजों नोंखौ नागिरगासिनो। न'आलाय मा खालामबाय दङ नोङो थांनो गारै? थांनोबो बोरैबा मोनलायलाङोलै आङो। माखौ बोरैबा मोनो नोंलाय? थांनो हाया नामा? आलासिफोरखौ माथो होनानै जाखां लोंखां फैयो आरो। थांनोबो बाखांनाय मोनदोंलै आं बिमा। सेंग्राफोर गोजा ज्राव ज्राव, ओमफ्राय बुरैफोरल' फैदोंबा? सिख्लाफोर फैयाखै न'आव सासेबो? हा, सिख्लाफोरखौलाय मानो नांगौ जाखो नोंनोलाय? नाङा नाङा, सिख्लाफोरखौथ' नाङा बिमा, आं लाजिसोयो सिख्लाफोर फैबाथाय, बेनिखायनो थायाखै आङो। सिख्लाफोर फैयाखै न' बिमा? सासेबो सिख्ला फैमाराखै? सिख्लाफोरा नोंखौ जागोन नामा? जाया जानायालाय, थेवब्लाबो खिन्थानाय, सिख्लाफोर फैदोंना फैयाखै बिमा? सिख्लाफोर फैयालासिनो थायो सोरबा? बिमा नंमारगौ, सिख्लाफोरा साइसे साइसेथार न'? जाथो जाथो सोंबाय थानाङालै नोङो, थांनोबा थां, थाङाबा था, रावनोबो ओंखाम ओंख्रि लाबोना होफाया आं। थांलाय थायो सोरबा, थांनि गाज्रि मोनबाय आरो सना, गाज्रि मोननाङा दे। माने आं सिख्लाफोरखौ जोबोद जोबोद लाजिनाय मोनथारलै, आरो बिनि सायाव जुदि सिख्लाफोरा समायना समायना जाना होयोना, आं बांद्राय लाजिनाय मोनो। फिसाजो बैसोनि सिख्लाफोरखौनो लाजिबाय नोङो, लासिं सिंनो। थौ थांसै थौ। मालायबा मालायफोरा जाखां लोंखां बयबो फैबायानो, नोंहासो दाबो थांनो रोङाखै बिथै जानानै। न'नि मानसियानो थाङाखै, बेयाव ओरैनो जिरायना दङ, माबा बाल खामबाय दङ। फैनोबा फै, फैयाबा था, आं रावनोबो ओंखाम लाबोना होफैया। थुमफ्रिया बिजामादै मोननायनिफ्रायनो बिराद लेबेल, बिराद गाजा जामारबायलै। जाथा माथा खोथा बुंनो हानाय नङालै बेनि सिगाङाव, अबावबा आंखौ गारना खारबावगोन। बिदिबा जानाय नङा। जिखि जाया सिख्लाफोर फैदोंनो एदाव हैनोसै। सिरि सिरि मेगन थिफायबाय थागोन आंहा। ओइ सनिया, फाला नोंसा बाजै लामा एसेबां धोनि, आयौ, माथो बिमा बिफाबो गैया, साख्रिबो गैया,
नाथाय बोरै एसेबां धोनि हो सनिया नोंसा बाजैला मा मोनथिगौ दा मालायबा सिगांनिफ्रायनो धोनिखाखोना नोङो नोंसा बाजैनि फंबायखौ फथायाखै मानो सनिया इस एनिया नोंबो जात जात बुङोलै जात जात नङा जाम्बिलाय हागौबा नोङो नोंसा मोस्रोम बाजैनि फंबायखौनो फथायना लादो मोनथिबाय माबालै एनिया उन्दैद्राय माथो बेसांथ' उन्दै जागोनखाय बोसोरब्रै बोसोरबा उन्दै जागोन आरो मा जागोनखाय ना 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 सिख्लाफोरखौ एसे एदावनिल' रखर हाय जारौमोन बोराय मंग्रांग्रां थाख्लाख्लानो बियासो जोंफोरखौ एदावनो फैदों लाजाबखोना औलै माथो जारौमोना माथो होबाबो माथो होलाया बोराय मंग्रांग्रां नों सिख्लाफोर एदावनो लाजिया नोङो हा आयौ हाबाब आंलाय अबाव एदावखो जारौमोन नोंसोरखौलाय एदावाखैसो जागोन हाय होनना बुंलायदो बियासो बोरायराय थाख्लाख्लानो लाजाबखोना औहाय लाजाबखोना गावनि फिसाजोनि बैसोनिफोरखौनो अबाव एदावखो आं नोंसोरखौ होमबालाय माथो जोंफोरखौ हाय जारौमोन होनना बुंनाय हाय जारौमोनसो होनना बुंदों आं एदावाखैथ' हाय जारौमोन होननानै एदावनाय जाबाय आरो जारौमोन नोंनि बुंनाय स्टाइलावनो मोनथिखादो जोंफोरो नोंदि जोंफोरखौ एदावदों होननानै बिदि नङा जारौमोन बिदि नङा आंलाय नोंसोरखौ ओरैनो माथोसो होदों हाय होननानै ओमफ्राय जारौमोनालाय मा एसेबां बिउटिफुल गोजा मेजेरनायफोरलाय दंना गैयालै साला बोराय खाट्टा थावलाब्राय जोंफोरना मेजेनाय दंना गैया नोंनोलाय मानो नांगौसि नोंलाय मानो खिन्थानोसै जोंनिया थौबायनिफ्राय सिगांथिं थांनो जोंनिया थौ बालनि अय्या थांगार गारबायसो माथो जारौमोनालाय एदावनो मोजां जादोंमोन सिख्लाफोरखौ थांगार गारबायसो मा एसे समायना थारलै सिख्लाफोरालाय वाट्सएप नाम्बारखौसो लाखिनांगौमोनलै आङो थांनि र' ओंखाम बोथिसे थेब्रे जाना फैनोसै अमा बेदरजों दे होमबा जाबायसो आंनि मोस्रोम फिसाजोखौ मोजाङै लाखि दे जेबो दुखु होनाङा औ जागोन दे आफा जेबो दुखु होआ आङो ओमफ्राय बे सनिया मोना मानो दाबो फैला थांसैमोन न'आव एहे सकसिम थांबाय खोना बिसोरो फन खालामना लिंहरनाय जाबायसो औ खालामनि र' आफा हेलौ सनिया अबाव थांदों नोंसोरो फैदो न'आव थांनो जाबाय अ फैबाय दे होमबा फैबाय दं मोनफैसिगोननो आं एदावनाय सिख्ला सानैयानो खोना आइ मोस्रोम नोंलाय माला फैबावगोन न'आव मादै आङो समफोरनो फैगोन खोनार' दे फैबानो जाबाय दा नोंसोरो खै घन्टासोआव मोनहैगोन जाबायसो 2 घन्टासो नांगोन आइ ए गोजान साबानो माथो औ आइ एसे गोजान जासाबो दे मोजाङै थांबानो जाबाय जागोन दे आइ दाथ' न'आव नोंसा आइयाल'सो हारसिं दङ ना औ आइया हारसिं दङ आफाया न'आव थायाना बैलाय दासो फैबाय जारौमोनालाय अबेयालागै थांनायमोनलै बे थाख्ला बोराया बेयावसो फैदों सनि आगै बियो आंनि आदै मा नोंसोरनिसो आदै जायो आंनि आफा वाट्सएप नाम्बारखौ हरलांबा मोजां जागौमोनलै बे थाख्ला बोराया बोरै नायबाय दङ नों जुदि मोस्रोम बाजैनि बिबथैजोंमोनबा नोंखौ पेन्देलजोंसो सोबागौमोन आं बालनि दे होमबा थाथ'लायदो गासैबो थांसै जोंफोरो थौदो आदा थौदो मोनासिगोन दे होमबा मादै आब'मोन टिल्लु थांसै दे थांदो समफोर फैमारगोनबा फैमार दे नों गैयैखाय बेसेबा लांदांदां मोनगासिनो आंबो गोसोखांबाय थायो नोंसोरखौ जोंबो आरो बेसेबा लांदांदां मोनो नों गैयैखाय आयु मा गाबालायखोहाय समफोर फैगोनानो माथो गाबनाङा बाजैमोन मानो गाबदों नोंसोरो थौदो बाजै थाथ'लायदो गासैबो थांसै दे गासैबो दे होनबा थांसै दे मोजाङै थांबानो जाबाय सिख्लाफोरा थांबाय नालाय बोरैबा लांदांदां मोनलायलांबाय आंहा वाट्सएप नाम्बारखौबो बिना लाखिदे आंबो माथो खालामबाय थानो थांसै आं माथो खर' मोनबाय थानो बेयावलाय थाबाय थानानै थांसै आं बोथिसे थेब्रे जाखाना लाखाबाय थन थांसै दानियाबा ओइ बिमा थांसै आं दे होमबालाय थांसैबालाय आं दसे उनाव थांगोन र' दे बिमा आग्लायनायफोरखौ ला दे दायो हराव जानांगौ दालि सबजिफोरखौ खम ला
बेदरफोरखौ बुरजा लाबानो जाबाय। माखौ बुरजा लालाबायनो बेलाय बेदरा बारा आग्लायखायाखै। दौ बे सासे मानसिया जाबाबो थोआ गावगायाबा खेफ्रा बायना जाथारा मालानि सायाव मोनबा दोखो दोखो जानो नागिरो। मादै आग्लायनायफोरखौ लांबानो जाबाय आग्लायदो खोनादे बेदरा। लाङाहाय आं लांबाबो इसेल' लांगोन आग्लायबाबो लाङा। दा मालाय खामानि मावग्रा सेंग्राफोरा जाफैगोन खोना। सनाथि आगै सनाथि आगैखौसो गाबज्रिफ्लांबाय थायो। अम्बिके आगै आगै ओजों फैलाय। मायो आदा? अम्बिके आगै नोंनियाथ' गांसेबो दख'ना गैया। नै आं नोंनि थाखाय दख'ना गांसे बायना लाबोदों आगै। आंनि थाखाय दख'ना बायना लाबोलायदों नोङो आदा? औ आगै नोंनिया दख'ना गांसेबो गैयाना गानहैनाय दख'नाखौ आगै आंबो नायनि। दानो? औ आगै दानो गानहै माबायदि नुयो आं नायनो लुबैदों। जागोन दे आदा हर। दख'ना गोदान लाबोनायखाय बेसेबा खुसि आगैया। बिदिनो लासै लासै बायना होफैबाय थानांगोन आं। दिनैसो गांसे जाबाय दख'नाया। अनजालु आदा नायनाय समायदोंना समायाखै दख'नाया? समायदों आगै जोबोद समायथारदों। नोंखौ दख'ना गाननायखाय बांद्राय सनाथि आगै बायदिसो नुबावबाय अम्बिके आगै। सनाथि आगैयाबो बेफोरबायदिनो स्राय दख'नासो गानना थायोमोन। आंनि आगै सनाया जोबोद मोजांमोनलै अम्बिके आगै। नों नङामोनबा आं दाहालागै फाग्ला जागौमोन आगैखौ नागिर नागिर। इसोरनि अननायाव सनाथि आगै सासे मोनबावबाय आङो। नोङो सनाथि आगैजों मानो एसेबां एखे? मालाबा आं दाबो सानो नों सनाथि आगैयानो खोना होननानै। दाथ' आरो दख'ना गाननायजों बांद्रायसो एखे नुबाय। सनाथि आगैया चावमिन जानो बेसेबा मोजां मोनोमोन। नों मोजां मोनोना आगै? औ आदा आंबो चावमिन जानानै बेसेबा मोजां मोनो। जानोना सनाथि आगै? अम्बिके आगै जानोना? नों जानोबा आगै आं दानो लाबोना होफैगोन।